No जायाखै मानसिया गाहाय जाबावनांगौ आखाया सुं बायदि माबा बायदि मोफौ बायदि Excellent. Assam Commando ni practice. Commando. Lagaw na he. Full na nudung na mate. Heklai segrapur. Assam Commando. Lagaw. Di bilhang alai. Assam Police nanggo a. Atur reng. Jadi nungalai. Fैनायजोंसो बोलांनांगौ बिदि होदो बिलिफां हो सागा नांगौसोलै बिसो लासै खालाम लासै ट्राइ अगेन दे फासो होदो खनबा बुनानै होबावनांगौसो पुश आप खालामबावनांगौसो सोमखो थांदो एबार बेग जा दे बेग आखाया थागद थायोब्रा लासै उदैयावबो नाङो उदैयावबो गावसिनि माबानि नामा Lampadiku, kamu usik. Jabat. Ai, kumai bai. Lagaw, Pilipang. Hey. Maatho disturb खालामो नोंसोरलाय सरल' होख्लायखायो माथो सत्तर